Namaskar. Hello. Hi. My huge CB Blog family and रायजो राजा नोंथांमोन मानगोनां फेरेंगा BTC खौ सिफायनो फोजोबनो थांनोदोंमोन नोंथाङा बोरो नोंथांनिया बोरो BTC खौ फोजोबनानै गोदान UPPL गभर्नमेन्ट दानायनि खोथा गिदिर खोथा बुंदोंमोन दिनै बोरो राकेश ब्रह्म सासा साजी मिशनालाय आप दोनों ने BTC को शीश करने चला था खुद शीश हो गया ये क्या बात हुई किसी को तोड़ना किसी को स्क्रैप करना ऐसा सोच रहा था आप लोगों ने लेकिन खुद अंदर ही स्क्रैप हो गया ऐसा बात हुआ ना गाइस तो बिथांमोना मा सानदोंमोन BTC आव गोदान गभर्नमेन्ट बे नंथारै खोथाखौ थगायनानै BTC नि रायजो राजाफोरनाव भट आदाय खालामनो नागिरदोंमोन ये क्या था ये अपना वोट पाने के लिए कुछ पॉलिसी था वो नामुमकिन था आजकल BTC को तोड़ना स्क्रैप करना ये तो नामुमकिन है इसको रिजेक्ट करेगा जो प्रस्ताव है ना फेरेंगा और राकेश जी का इसको ये प्रस्ताव को रिजेक्ट करेगा और किया भी लेकिन उन्होंने ही नहीं माना तो बकते रहो दा बिथांमोना बे रोखोम सानदोंमोन आरो राकेश ब्रह्म नोंथाङा बेसेबां देरहागोननि आसा खालामामोन नोंथांनि दारैनोथ' दिनै BTC आ सोरलां बोरलां जादों 5 बोसोराव नोंथांमोन बादिनि दारैनोथ' दिनै UPPL दोलोनि हालोदा बेबादि सिगाङाव मोनब्रै मोनबा मोनसे मोननैबाबो मोनोमोन देग्लाय जिर' मोननाया नोंथांनि मा मिशनमोन बबे फाग्ला दुनियाव सासे बारि जाय ना मा मिशन मा बियो मा बे मिशनखौ लानानै नामानो ओरैबादिखा नोंथांना भेलुलेस पइन्टलेसखा बेवहाय नोंथाङालाय मा देरहानायनि खोथा सिमां सुजुनो हानांगौ दिनै नोंथाङा बे मिशनखौ लादों बेजोंनो बिराद गोरा जादोंमोन नाथाय बे मिशना बेसेबां साक्सेस जाखो बहा बोरो दै गिलाससे मोनलोंबोनायखौ बिराद आंजों नंबाय नों राकेश ब्रह्म नोंथां नोंनि बे सासे मिशन बारि जाय मिशन फाबोरै बाजाराव जाबादि बखिदों नोंहा नोंनिखौ बखिदोंब्रा नोंसोरखौबोदि बांसिन बखिनो हायो नाथाय बखियाखै रायजो राजाया विटनेस हिसाबै दंखायो बेखौ नों मा मिथिगौ आजकल UPPL दल को कोई भी पसंद नहीं करता पहले 5 years में उन्होंने जितना भी झूठ बोला है और जो कमिटमेंट्स दिया है इसको पालन करने में पीछे रह गया और मुंह पे बोलता है अलग करता है अलग बेखौ मा बुंगोन होनब्ला नोंथांमोना आरो वुमेन्स महिलाओं को डायरेक्ट टू डायरेक्ट झूठ बोला है आप लोगों ने 75,000 रुपीस देने का वादा किया था आजकल किसी सेल्फ हेल्प ग्रुप ने UPPL दल से या प्रमोद बोरो जी से 75,000 रुपीस मिला है क्या कोई सबूत दीजिए सोशल मीडिया में नहीं मिला है ना तो ऐसा झूठ तो पकड़ा जाएगा राजनीति में सबसे बड़ा ताकतवर कौन है आम जनता और आम जनता को ही आप लोगों ने झूठ बोला है झूठ में फंसा दिया है तो आम जनता आप लोगों को पसंद करेगा नहीं करेगा ना तो याद रखो और ओपोजिशन पार्टी इतना दुर्बल होना नहीं चाहिए राजनीति में मजा नहीं आता करे हो जाओ लड़ते रहो मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्स जरूर फोरमायो थैंक यू फॉर वाचिंग लव यू